हेलौ लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव फिन खनसेयाव बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। बैसागुआवबो बयजोंबो रंजाबाय। बैसागु गोदान बोसोरनि गाजा गोमजा बयबो बोथोरजों लोगोसे बोथोरा जेरै बेसेबांबा रानखाव बोथोर समनिफ्राय मोजां जाबोनानै थाजिम जाबोनानै अखा जाख्रिनि हानायजों लोगोसे सोमखोर महर लायो। थिग बिदिनो मिथिंगा बिखाया ओरैबायदि समायना सोमखोर गोथां महर लाबोबाय। थिग बिदिनो मिथिंगाखौ नायोब्लानो मिनि खुसि नुनो हायो, जोबोद गोजोननाय जोबोद खुसि नुनो हायो। दा बेखौ लानानै जोंनि मानसिफ्राबो सुबुं माहारियाबो गोदान बोसोरजों लोगोसे मिथिंगाजों लोगोसे जोबोद गोजोननाय, जोबोद रंजा खुसि, जोबोद मिनि रंजा जायै लोङै बायदिसिना हासि थामसा ज' खौसे खाम सिफुं जथा सेरजा दामनानै बयबो रंजाबाय, बयबो मोसाबाय। दा अब्ला दिनैनि टपिक्सआ बे नङा। दा दिनैनि टपिक्सआ जाहैबाय जोंहा नै बोसोर गोदानाव मोनसे जोंनिनो आदानि फिसाला बेहा बिहामजो लायदोंमोन सेमोनहायनो। दा बेनिफ्राय बिबाय दर्शनाव थांनो ओंखारदों। दा बिदिब्ला जों बिबाय दर्शनाव जयैनो खौसे थांनो ओंखारदों। दा बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो दिनैनि बे बिबाय दर्शननि ब्लग्सखौ। दा बिदिब्ला थ'दो। दा क्लियारानो जाबाय। माखासे सोमोन्दो बेनि आसल आरो जोंनि थांलाय फैलायखा जियानो जामानो दिनैनि बे समावहाय माखासे समखौ लानानै माखासे समनिफ्राय बे जिनिसा सोलिबोनाय हिसाबैहाय दिनै आं बुंखादों। माखासे समाव थांबाय जोंना फंबाय मोनहा बेवाइ मोनहा ओरैनिफ्राय दा बे लिंहरनायनि गेजेरजों जे जियानो जा मानो जोंनि फंबाय मोनहा बेवाइ मोनहा गोबां ओजोंहाय जानाय लोंनाय मोनजाबोदोंबो जानो हागौ, मोनजाखागोनबो जाहोखागोनबो। दिनैहाय नाथाय फैनानै आंनि फंबायनाव आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ बयनिबो जासिग्रोबाय। आरो बेजों लोगोसे दिनै बाहाय जोङो नुजानो हानाय जे बियायजों लोगोसे बे बियायनि न'खरावनो जेरैबायदि हाबाफारि मावफुंनाय, बाहाय बियाया जेरैबायदि न'खरनि बाय बाहागिखौ लानानै बे हाबाफारिखौ खुंफुंबाय। बाहाय जथेस्थ' जोंहा माने दस्रा बुंनांगौ बाथ्रा गैया। जथेस्थ' गोजोनबाय। जेरैबायदि जोङो आदर मोनबाय नोंथांमोननिफ्राय, जों बेखौ माने बजबना लाबाय। दा बेखिनिल' आंबो बेखौ एसे स्ट्रेस होनो नागिरनाया बेखिनिल'। दा दिनै जोंनो सोमोन्दोनि बेलायाव बा सिनायलायनायनि बेलायाव जोंनो गद गुदि मोजां होलांनो हायाबा फिसाफोरनि आमोलाव बाहाय एसे गरबर जाहैयो, नङा होमब्ला? दा बे हिसाबै जोबथारनायावसो दहाय नैबे आफाया बे सन्देह दं आरोखि बेहा सोमोन्दोखौ बे आदै होननाय माबायाव सन्देह दंखाथारो। ओंखायनो जोबनाय समाव दहाय बुंफोरना होबाय। गमामायैनो जोङो बुजिनो हाबाय। दहायनिफ्रायसो जोङो सोमोन्दोखौ मोजाङै मिथिनाय बा लालायफिननो हाबाय आरो। दा गोजोनथाव खौरां। दा बाहाय हयथ' आफायाबो गोरबोआव लानानै जुदि उनाव मिथिसिगोन होननानै थालायनाय बेफोरबायदि बाथ्रा जायोमोनब्ला बे उनावनो थाबाय थानांगौमोन आरो। अब्ला जोंनि मानसि हिसाबै गोरोन्थिबो जादोंब्ला खेमा बिनानै आंनि दिनैनि बे फंनैसो सावरायलायनायखौ फोजोब्बाय आरो। गसंनाय मानाय बिराद माबा आनडिसिप्लिन जायो। जिराय थादो जोंनाव फैदों आंखौ जालालै मास्टार जोंनावनो माबा फैबायबा सिखारलाय मा थांनो ओंखारबाय।
थांसै